Abell 2029 बियो इउनिभार्सनि बयनिख्रुइबो देरसिन गैलेक्सी। नम्बर 2 स्पेस दावबायग्राफोरा बुंदों दि अखाफोरनि हाद्रिया सिलाइ बारुद बायदि मोदोमो आरो बियो जोबोद नरम। नम्बर 3 लुडो चेस बायदि बर्ड गेमफोरखौ जार्मानी हादराव बांसिन गेलेयो। नम्बर 4 आइसलेन्ड हादराव न'आव सैमा फिनाया आयेन बेरेखा। नम्बर 5 बुहुमनि गिबिसिनथार ओंखारजेननाय केमेराजों फट' खेबजानांगौब्ला सासे मानसिया केमेरानि सिगाङाव 8 घन्टा जिरायना थानो नांगौमोन। नम्बर 6 अखाफोराव गिबिसिन हासुग्रा सुबुङा जाबाय नेल आर्मस्ट्रं। बिथाङा हासुनो गोसो जानानैथ' हासुवाखैमोन, नाथाय हासुदै थाग्रा जलंगानिफ्रायसो थरथिंसे हासुदैया अखाफोराव गोग्लैदोंमोन। नम्बर 7 मासे लैथोआव थाग्रा खांख्राइनि गोसोआ बिनि खर'आवसो थायो। नम्बर 8 मुफुरनियाव 42टा हाथाइफोर थायो। नम्बर 9 उट दाउनि मेगना बिनि खर'निफ्रायबो गेदेरसिन जायो। नम्बर 10 इंराजि एलफाबेटनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन बाहायजानाय लेटारआ जाबाय ई। नम्बर 11 मासे खांख्राइनि थैया गाब गैयै जायो। अक्सिजेन मोननायनि उनाव बियो निला गाबाव सोलायो। नम्बर 12 आगस्ट दानाव गोबांथार गथ'फोरानो जोनोम जायो। नम्बर 13 जिराफआ गावनि 21 सेन्टिमिटार गोलाव सालायजों खोमाखौ साफा खालामहरो। नम्बर 14 गुसु दैनिफ्राय गुदुं दैयासो थाबसिनै बरफआव सोलायो। बेखौ मोफ्लेम्बा इफेक्ट बुङो। नम्बर 15 बेखौ खोनानानै नोंथाङा बेहोश जानो हागौदि मोस्रोमफोरा माब्लाबाबो उन्दुआ। नम्बर 16 बादामालिफोरा दन्दरनिफ्राय बिरुनजेननाय समाव जेब्लाबो आगि गांखंखौ खेंख्रा खालामो। नम्बर 17 गिबिसिन सिनिखौ भारत हादरावनो दिहुनजेनदोंमोन। नम्बर 18 मैदेरा 24 घन्टायाव 4-5 घन्टा उन्दुयो। नम्बर 19 उटनि गाइखेरा माब्लाबाबो दाखा खाया। नम्बर 20 मोनायाव उन्दुनाय समावथ' सिमांखौ जों बयबो नुयो, नाथाय जों गासैबो मोनथिमोनादि सिमांआ बबेनिफ्राय जागायदोंमोन। नम्बर 21 सिनि सोग्रा बयेमाव सिनिजों लोगोसे 3-4 लं सोफायोब्ला मोस्रोमफोरा माब्लाबाबो हाबनाय नङा। नम्बर 22 जायखिजाया दै बथलाव लिरनाय एक्सपायरि डेटआ दैनि नङा, बियो बथलनिसो जायो। नम्बर 23 नोंनि फसायनाय गानखौ नोंथाङा बेनिखायनो सानफ्रोमबो खोनासङो मानोना बेयो नोंथांनि गुबैयाव जाबोनाय जाथायजों गोरोबफ्लेयो। नम्बर 24 ओंखाम संनायाव गेस सिलिन्डारा बेरफुयोब्ला नोंथाङा गेस कम्पानियाव 40 लाख रांसिम बिनानै लानो हायो। नम्बर 25 जुदि सोरबा गथ' गोरलैया हा जायोब्ला नोंथाङा एवफ्रामनाय थालिर फिथाइयाव बेरे मोदै फुनना गथ'नो जाहो, अब्लानो उन्दै गथ'आ हा जानायखौ नागारगोन। नम्बर 26 लोगोफोर साबस्क्राइब खालामदो, अब्ला लोगो मोनफिनगोन थाबैनो मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों। अब्ला फैदो लोगोफोर बयबो बर'जों बर' सापर्ट खालामलायदिनि। थेंक इउ।